खेबसेनो जावखानानै दोनसैहाय आङो गलाबो माथो गोदैथारहाय माबा जावखाजोबना दोननो लुगैयो आङाबाथाय आयं साहा लाबोदोंमोन आङो आयु गावदां आयं हा साहाखौलाय मानोथो लाबोबावखो ओंखाम जानाय सम जाखाबाय साहा लोंबावनोसै आरो आंहा दे लोंदो आयं जेबो नङा आब'आनो हरखादों मालाय साहाखौ फुदुंनानै हाबाब हाबे नंबावनाबाथाय बिदिनोसै आयं दे लाबोबायबालाय लोंनोसै आङो ओमफ्राय नोंलाय लोङामोन आयं ओंहो आयं आं लोंथ'ला नामा दहायसो साहाखौनो खापनै गेजेर लोंदों आङो फुङाव दे होमबालाय आयं आंहाबो लोङाबाबो जासिगौमोन ओंखाम जाखानोसैयावलाय जेबो नङा दे लोंजायो दा ओंखामखौबो बुरजा जाबावदो ना आयं हाबेनोथ' जाहैबाय होमबा दा ओमफ्राय माइरंखौ मानो जावबावखो देनाय आयं आं जावगौमोन नङाबा आब' एमियानो जावखागौमोन हाय जेबो नङा आंहा ओरैनो जिरायबाय थानायसो जाखायो ओरैनो खामानिबो मावनाय जाला गावसोरनो मावजोबो जेबोखौनो मावहोआ आंखौ जों थानायावलाय मानोथो मावनांगौ देनाय ओमफ्राय जों मानो मावहोनो नोंखौ आयं हा नोंसोरजोंलाय सोरथो हाबावनो नोंसिनि दिनसै आरो ओमफ्राय नोंबोआलाय माथो खालामदों दालाय मिथिगौना आयं मानसियालाय नेनाया गोमोजों इसाखौनो नेगासिनोमोन ओमफ्राय दायो ओंख्रि माबा फाजा एवनो नागिरदोंमोन आब'आ हाबाब हा ओंख्रिखौनो मोननै मोनथाम संखो ना माखो बेलाय मोनसेयानो जायो फाजा फुजाखौलाय मानांबावगौसै ओंख्रि मोनसेजोंबा जानो हायो जोंनो बयबो हा नङा होमबा आयं मालाय इसाना आलु फाजा एवबावदों आयं इसाया गोथाव मोनथारोना जानो आयु बावदोंसैहाय आंना हा नङाबा माथो आबैया जि गोथाव मोनोथ' आरो आलु फाजाखौ ओमफ्राय बोरैथो बिफा फिसालाय हा बाजाराव थांनायानो दासिमबो सफैरोंला न'आव जानोबा फैगासिनो खोमा बाराबा थांनाय माबाखौ बिहामजोखौ फननानै थिननाय नङाबा नोंनो हर नों गुमैनो माला फैगोन सोंहरनाय गोबावानो जाबायथ' एसे दसे नेबावनोसै नामा दा हरनोसै नामा ओमफ्राय होमबालाय दा हरदो सफैयाबा माबा नै माइरंआबो जि स्र' स्र' आरामथार बारा माइ गाबबो गैलाबाया मोजांथारलायो आरो न'नि जाहैबाय न बे बायनायफोरासो बारा थिग जाया नङा होमबा इसा आयु बेखौनो आंलाय फैबायसो नंदोंमोन लायो इसाजों बिफाजों मानोथो दाबो सफैया दिनै आयु नै बिहामजो हा इसा आबैखौ फैखो नंगौ ना माखो नोंलाय खारबोलायथारदों जे गैया बिफा फिसा दाबो सफैरोङा माथो हाथायाव थांनायानो मा बायखोबा आंथ' आयै बिसोरखौनो बिफा फिसा फैबाय नंनानै खारबोलायथारदोंमोन आङो आब' फनसो हरदो नामाथाय गुमैनो नङाबा गावदां फनखौनो हरनांसिगोन नामा माथो दासिमबो सफैनो रोंला बिसोरलाय दे थाब लिंहरदो फन हरनानै ओंखाम जानोबो टाइम जाबाय र' बिदिबालाय आयै फन हरनि आङो इसान आबैयाबो बहा थांखोथाय नै दासो दंमोनथ' आब' बहाबा थांखोथाय जानो गथ'आ लोगोफोरजोंनो बैग्रि जानो थांलायबाय बियो गाबज्रिनायनि र' आङो खाथियावनो दङ नामाबा इसान आबा इसान बे गथ' सासेखौ आं बुंबाय थायो बे दैमा खाथियाव बैग्रि जानो दाथां होननानै थेवबो मानिया नायनाय आंबो बुंबाय थायोहाय दाथां होननानै लोगोफोर लिंबाबो मानिया आरो लोगोफोराबो खम दुस्थ' नङा होमबा सानसुथिर माथिर बेखौबो मिथिया आरो बे उन्दैया र'लै आयै एसे बुजानो मोनबासो मोजां मोनसिगोनलै बे गथ'आ बे बिफा गैयियाव फैबानो मोजां जागौमोन दुमा दुम बुना होनिमोन आङो आबा बरसायाखि नोंखौ बुहोगोन आयै खोथा मानियाबा एसे बुनांगौबो होनबासो थिग जायो नंगौथ' र' आब' एसे मानियाबा बुनाबो होनांगौहाय र' लामाथिं एसे नायना फैनि आङो ओंख्रि ओंखामा मोनखाबाय गावदां दायो आइया जाग्रायबा खुरना होदो दे नोङो आं र' एसे नायना फैनो बिसोरखौ बिफा फिसायाबो दाबो फैया आरो नै इसान आबायाबो बहा थांलायखो दे जागोन दे आब' ओमफ्राय नै आइजों नोंजों ओंखाम उखैबायबा जाग्रो दे बिहामजो जेबो नङा दा खुरलाबायनानै जागोन जोंहा मा जाबावनांगौ जाखो दिनै महरानो माबा देलायबाबो बेनो बे सोलायनोनो रोङा आंनिया माथो होनबावनो आरो दालाय गथ'फ्रानो देरगुलायबाय र'लै एसे क्रिमखौनो दाफबबावनि आङो माथो जालायखो बेटा बांद्राय देलायनाङालै आइसो बोरै होनखायो गथ'आ नायलाय नंगौथ' र' आयै
sedih deng angbe. Anya pangeran nangani. Anya fema koto iru kamate. Is abasana. Tipaku bak neneaबो जालाय थादो नङा होमबा नोङो? बे थानोजों दा रायलायगोन आङो। एसे आयना नायग्रोनि आङो, मिथिबाय? ओइ, नोंना नोमायाबो एसे देलायनि आबा। देलायाबो माथो मोजां नुखायोलै आयै। सिरि था नोङो गथ', जेबो मिथिया नोङो बेफोरखौ। ओमफ्राय दाबो सिखारना नायलाय। दे थांनाय आबा, एदावहैनो नोम्फाखौ। थांनि आङो र'। दे थां आबा फोजाहै थां, मानो दाबो सिखारा बियो? दासो दा सोमखोर, आं फोजाबाबो सिखाराथ', दालाय मानि फिसालाजों डिस्टार्ब खालामजाखो नोंलाय? मोखांफोरानो नायथाव जालाय लांला आंना। माथो जालायखोब्रा माथो जाखो? आंनो फैसा नांगौ मेथाइ जानो। नों मानाव बिना लांदां? आंनो नोंनिफ्रायसो नांगौ होनखादों आङो। आंनिफ्राय लांबाबो नों मानिफ्राय लांबाबो एखे खोथा आबा। हरगोना हरा आंनो फैसाखौ मेथाइ जानो नांगौ होननाय। मासे अख्रा जालांखोब्रा नोंलाय आबा? हो? मासे अख्रा जालांखो? अहो सोमखोर, फिसाला फैसा बिनायखौनो हरनो हाला जाहैबाय नोङो। उन्दैया मेथाइ जानो फैसा बिदों, हा हरबालाय माथो जायो नोंलाय? आंहा लोगोफोरजों मेथाइ जाहैनांखागौ। 10 थाखा हरनि आं र'। नाङा माथो आंनो 10 थाखाखौ, आंनो 20 थाखासो नांगौ। आमालै आबा बांद्राय मेथाइ जानो, आं बायना होफैगोन ना नांगौबा। नों बायनायखौ नाङालै आंसो बायनानै जागोन। सोमखोर, फिसाला 20 थाखाल' बिनायखौनो हरनो हाला जाहैबाय नोङो। नोंनो हरबानोथ' जायोना। हराबाथाय नोंजों रायलायाबो आङो। र' हरनि आं। आबा जाफुं, आंनिफ्रायबो 20 थाखा लानानै थांबाव। बाय आफा, आयासै मालाय आंखौ बेसेबां अनो। दालाय माथो फोजाबाबो सिखाराथ', फिसालाजों फोजाजाबाय माथो। ओमफ्राय नोंना बांद्रायबाय दे। नै आंहाबा मा हरखांलायखो बेहालाय? मा नांजालायखो आंहाबा? माथो बेलाय जाफुंनो फैसा बिबानो बारा हरब्रे नोंलाय। अख्रा जालांनायखौ नुवा नोङो। दे बाददे आरो नोंबो, फिसालाखौ अनाबा सोरखौ अननांगौ दिनै? मालाय मा जानो गोसो बेखौ जागोन आरो, बेखौनो मेगन साबावखो ना माखो नोङो? बिदि नङारा। होमबाबो बांद्राय बिनो मानि होजोबनाङारा। बास सोमखोर, आंनि फिसालाखौबाथाय आरो जेबो दाबुंसै नोङो। मोजां बुंबा माबा खोथाखौनो लाया बेबो। जाफुङा ओरैनो बांद्राय अख्रा जालायलांबाय। बे सासे गथ'आ मा जाखो होमबा? लोगोफोर लिंबानो थांग्रा जादों र' बियो। मोनसिगोनसो आंजों हले। आरोथ' बिफायाबो एसेबो रायखाथारालै, मा जागोन बिदिजों? रायनांगौ एफा एनैनो। आंथ' आरो बांद्रायखौबा बुनोसो लुगैयोलै, बे बरसायानो बादा होबाय थायो माबा। दानाबा आया जि रागा जोंबाय खोमालै। आयै। सफैबाय बिदिबा आबा। आरो बेलाय मा खालामनाय जाखो? नों रायखासिगोन ना आयै, बेखायनो खोमा खेबखाबाय आङो। नुदों, आयु आबा, नुबाय। आसरित सैथान जाखो नङा होमबा नों आबा दाना? रायजानो गिखानानै खोमासो खेबखालायबावदों नोङो आंनि सिगाङाव। सरि ना आयै, निमाहा होदो ना। सरि नांगौ आबा, सरि नांगौ। मानोथो बेरायहैबाय थायो नोंलाय, जेराव मेरावनो? आं थांखायामोन ना आयै, बे राजुमोनानो लिंलांदों आंखौ। बास आबा, नोंनि काहानि खोनासंनो गोसो गैला आरो आङो। थां, मामबे थांनानै आथिं आखाइ सुहैदो थां, नङाबा दुगैहैदो थां। थांनाय, मादैजों दुगैहैदो थां। ओमफ्राय नों आंखौ रागा जोंला दाना आयै, रायनायथ' नंला आंखौ। दिनै आबा, मानसिया सिखारग्रोनाय। बिदि लोगोफोर लिंबानो थांलाबायनो हादे आबा दे, बायो आङो बेफोरबायदि थांजानो नोंखौ। आं थांखालाथ' आयै दिनैनिफ्राय। माथो बिदिसो जानांगौ दा। आंनि आबाया आरो गुड बय खाना। आइनि खोथा मानिखायो न' आंनि आबा सनाया, नङा होमबा? आयै मानियोथ' आङो। दे होमबा थांदो थां, मादैजों दुगैहैदो दे। आरो सानसु सांग्रां बेफोरबायदि थांनाङा आबा, मोजां नङाना? दे। ओमफ्राय इसामोना फैबाय ना आयै? र' आबा नोमफैया फन हरदोंमोन आङो, ओमफ्रायो फैगासिनो होनदोंमोन। फैगासिनो सफैसिगोन बिसोरो। दे होमबा। बिसोरखौनो दसे नेनोसै आङो। आंनि मैगं बागानावलाय सोरनि मोसौ हाबफैखो? हैनांसिगोनहाय र'।
माथो खालामबावनोब्रा आजिखालि बाथरुमाव रायलायाबानो उफाय गैलाना नै नोङो माखौबा आया दालायथ' नङा नङा माथोसै दै जाम्बि बुजियालै नोङो इयो आंखौसो बुजिया होनबावलायदों नायनाय माबोरै मानसियानो दे ओमफ्राय बुंदो मा खोथामोन बियो बाथरुमावसो रायलायनांलायगौ दंब्रा दं मेरला खोथा दंना बुंनांगौआनो जोबदों नामा दाबो दे आरो नोंनि खोथाया जोबदाजोब खिन्थु आंहा बांद्राय सम गैया दै खामानि दंसोयो आंनि मावजि लाभ इउ आयु बे खोथाखौसो बुंनो नों बेवहाय फैबाय आरोना माथो उफाय गैयाना जिरि मोना खोनांगोन ना खोनानायालाय माथो जाखोरा बुंजायो दे जेबो नङा बायलां फिसाजो गोनाङाव नै नोङो जेनेबा सोरबा सिख्लाखौसो आइ लाभ इउ बुंदों बायदि माखौबा फिसाजोनि सिगाङाव बुंनो लाजियोनो नै नों नाथुर दे ओमफ्राय बावगोनबो दा जेरिखौ लायनांगौमोन ना बावबाय बायो नामाब्रा सोरबा आंनि सनाखौनो मा थिक्स बावनोसबोस मा हानेस ना नङा माथोसै ओमफ्राय मिथिगौ ना जुरि अह सोमखोर नों बुङाबालाय आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो दे बुंदो मा खोथामोन बिराद मोजां मोजां खोथा दंमोनब्रा नोंजों रायलायनांगौ गावआ आंजों रायलायनो टाइमखौनो मोनला दाना ना माथो दे आरो सोमखोर दासो सेंग्रा गोरलै जाबावनो सानदों नामा नोंलाय जोंना फिसाजो फिसालाया होनबा देरबाय ना मा होनो माथो जादोंब्रा देरनायालाय माथो जादों होमबाबो नोंखौ लाभ इउब्रा जाम्बिलाय ओमफ्राय जोंहा जारौनो थाखाय मोजां जाबाय न' बेखौ नायफैसिगोनबालाय न'आवबो दोनबाय थाजायाना सिख्ला मानसिखौ ओमफ्राय सोमखोर खेबसे बेनावबो सोंनो मोननांगौमोन ना बेबा गोसो दंना गैया दानो थांनोबा मानो गैया जानांगौ देनाय थांखागोन बियो आरोथ' बिनानाव सासेल'खा आंना आरे सोमखोर बाथ्राखौ नों बुजियाखै खिजानि बिना सोरबा दंखायोबो जानो हागौ ना थानाय नङालै थाबा खिन्थासिगौमोन ना बे आरो नायफैनो होनना मोनथिखाबाय जेबो बुङाखै माथो बुंनायालाय बुङाखै जेबो र' अब्लाबो एसे सोंस्राबा मोजां जागौमोन नामाथाय आरो नोंथ' बिदा जाहैबाय खिजानि एसे बुंनोबो बोरैबा मोनो आंनो सोंना नायनोसै नामा खेबसे बाराबा जेबो सोंनांलाया दे जों जायनो हरो बेनावनो थांखागोन आंना बिनानावा ओरै बुंखायो नायलाय माबा गावनि बिनानाव सासेल'खौनो मा दे मामिखौ लायनोसै आं दाथ' आरो नङाबा किस मोनसेयावलाय दरखार जाखायाखै माथोसै नायगोन र' नोंखौ नायगोन आं आरो बेसे नायबाय थाबानो जाबाय दे जायालै नोंजों जेबो जाया मामे मेंबाय नामा नों हाथायाव थांना आं मेङाखैनो जेबो आरेबा माथो मेंनो रोङालाय आंना मामाया ओमफ्राय जोंहासो फैनायाव गोबाव जाबायना एबार मादैयासो रायसिगोन जोंखौ ना रायनायाथ' एसे रायजाखासिगोन जों सानैबो आरो टाइमाबो बारा जाबायना सानजौलायलांबाय जोंहा फैनाया आयौ दासो फैनो रोंबाय सानैबो बेखौनो दहायनिफ्राय नेगासिनो आंहा मानो दाबो फैया होननानै ओमफ्राय हाथायाव थांनानै इमान गोबाव जाबाय आरोना नोंस्रा इसाय सना मा मा लाबोखो ओमफ्राय इमान गोबाव जालायलायनाय हाथायाव थांनानै बिफा फिसानो माबा माबि गोसोखां लानायावनो गोबाव जादोंलै एसे नोंनाबाथाय बिदिनोसै आरो इसाय सना आयै आं फैबाय नों आंखौ नेगासिनोमोन ना आयै दहाय सना इसा आइ गावदां न' सिङाव लांदो थांनि साखौ दे आब' ओमफ्राय नोंसोरबो फैदो दे नोंसोर थुब्रो जों फैगासिनो र' ओमफ्राय मादै थाब फैदो जोंहा दे थुब्रोदो नोंसोरो जोंना इसाया दाबो नोंखौ मादैसो लिङो औ उन्दैनिफ्रायनो आंनि आखायाव देरबोआसैना माथो खालामबावनो आरो नाथाय जायखिजाया दाथ' बियो जोंजों जयैनो दंना बास बेनो आंनि थाखाय जायो दे ओमफ्राय थुदो न'आव थांसै नोंहा मा लामायावनो थाबाय थानोसै ना माथो जा माबा माबि लाबोखाबायलै आङो नांबाबो नाङाबाबो नोंनाथ' बिदिनोसै आरो जेखौ नाङाबाबो लाबोगोन आरो ओमफ्राय इसाना आबाया न'आव फैबाय एकदम नोंसाला मोजाङा लोगोफोरजों बे दै सेरनि बैग्रिया बेयावसो थांबाय थादों
माबा रायबाबो होनबाबो बुजिया माथो लोगोफोर लिंबानो थांनाय बिलाय जाबाय दे गथ' मानसिखौ एसे रायनो नाङा ना नुदो दा बिदियावनो लाय मोनो मिथिबायना नों एसेबो राया नालाय अननायानो बांसिन नालाय खर'आसो देरसिनलाय लांबाय गथ'ना दे जाबाय बांद्राय रायनाङा आयै आइसना माथो हाथायानो सेवख्लाजोबथारबाय नोंनिया इसा मामि डक्टरनो देखायाबा जानाय नंला बियो हाथायानो सेवजोबथारबाय माथो आइसना बेनोथ' नों बांद्राय गोदै जायो नालाय बेखायनो हाथायफोरा सेवजोबबाय नोंनिया देनाय होनबावसिनलाय आरोबाव नुद' हाथायानो मारै जाजोबखो नायलाय आयै आंनि आइसना हाथायफोरानो माथो बिदि जाजोबखो नोंनिया आंनि आइसनाखौलाय जेरैखि जायाबाबो मोजां नुयो दा दाबो मोजांखौनो नुदोंना जेबो नङा दे ओमफ्राय नोंखौ डक्टरनाव लांनोसै ओमफ्राय हाथायखौ देखायनोसै नङाबा जानाय नंला मा जाखो इमु मा जाखोसो होनदों नोङो नोंसाजोनि हाथाया नायफैनाय माबोरै अबस्था जाजोबखो माथो जाखो ओमफ्रायलाय हाथायालाय बोरो मामे मा जादों नोंनि हाथायखौ नायनो नङाबा मामे हाथाया माथो गाज्रि जाजोब्बायानो नोंना बेनोथ' हाथायानो नायनाय माबोरै जाजोबखो बेखायनो बुंबाय थायोमोन आङो बांद्राय गोदैफोरखौ दाजाहो होननानै नुबायना दा अबस्थाया मा जाखो आरोथ' जाग्रायाबो खुब मोजां मोनो नङा होमबा गोदै चकलेट जाग्राफोरखौ थांनांगोनानोथ' जेरैहाय आबाया लायनो थांबाय आबैखौ आयै दासो ओंखारलांदों मानसियानो दे लायथोंसै होनबालाय आरोथ' नै नानिखौ नायनो होननाया आलासिफोरा गाबोन समफोरनो फैयोनो ओमफ्राय हौवानि न'खराबा माबायदि जागोनबा आयै न'खराथ' एसे मोजाङानो होनदों बिहामजो आरो हौवायाबो निसा बुस्थु लाफेरखायानो मोजाङानो होनजोबदों माथो बयबो मोजांबाथ' मोजांसै आयै जोंहाबो जेबो उसुबिदा गैला आरो जारौआबो जुदि थाङोबा गाव गोसोबा दे जायखिया गावसोरबा फसायलायना फसायलाया नायग्रोनोसै र' मा जायो बेनोथ' आयै जोंहाबो जारौखौ मोजां न'खरावसो हरखागोन न' माथो जोंबो बेखौनोथ' लुबैयो आरो गावबो नानिया जेबो उसुबिदा खिन्थाखायाखै माथो जों खिन्थानायावबो दे होमबालाय आयै आयु आफासना हामाथो जाबोलायखो आंनि फिसालाखौ साइकेलाव गाखोनो होआखै बियो गाखो नायनोल'खौनो हामा आबासना जुरिनि फिसालाया बेफोरबायदि गाबो नामा सोरबा आरो मा बेनावल' साइकेल दङ नामा आंबो बायना होगोन आबा मोजां बायना होगोन बिनिफ्राय साबसिनखौनो दे